कंग्रेसानो होन कंग्रेसजों लोगो नांनाय जे BPF बिथांमोना बै समावहा बर'नि माखासे समस्याफोरखौ समाधान खालामाखिसै। जोंनि बे बर' हारिनि जिफोर समस्या दङ बेखौ लानानै बिथांमोना रायलायबाय आरो रायलायनायनि उनाव मोनसे शान्ति चुक्ति जाबाय। BPF सरकारा आरो कंग्रेस सरकार लोगो नांनानै रायजो खुंदोंमोन। BPFआ 17 बोसोर रायजो खुंनायावहा जोंनि साहा ओनसोलनि थाखाय सानजाहा रायजो जानाय सनितपुर आरो बिश्वनाथनि थाखाय जेबो मावना गालाङासै। दा बेनि ससेलियानो फंनैसो जोंहा बाथ्रा बुंनो गोनां दङ जे बे बिसेसके जोंनि ओनसोलखौ लानानै सा ढेकियाजुलि ओनसोल अर्थात जोंनि FRC एरियानि जि माने इस्युफोर दं जिफोर मावनो गोनां खामानिफोर दं बेफोरनि सायावहा जे थांनाय समावहा जोंनो BJP दोलोआ माखासे खामानिखौ मावनानै होबाय आरो फैबाय थानाय समाव जाय इस्युफोरखौ दाबो आबुं जायाखै बेफोरखौ लानानै जाहाथे जोङो BJP दोलोखौ खौसे देरहाहोनो हायो। रायजो राजानि जिफोर समस्या दङ हा हुनिफ्राय लानानै BTR एक्सटेनसननिफ्राय लानानै माखासे जौगाथायनि खामानि मावनायनि आरो माखासे डेभेलपमेन्टनि खामानिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव जाहाथे BJP दोलोखौ देरहाहोनो हायो। बेनि थाखायनो दिनै जों बे खौरां मेलनि गेजेरजों फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। दा बयबो रायजो राजाया मिथिगौ जे मोनसे समाव जोंनि ओनसोलनि थासारिया माबायदिमोन। जे मोनसे समाव ओरैबायदि थासारिमोन जोङो आर्मि पुलिसनि अत्याचार होन जोङो माखासे रौनिया हान्जा हाथियार दैग्रा जोंनिनो बिदा फंबाय बिथांमोनाबो दंमोन। दा बिथांमोननि माखासे जिफोर समस्या दंमोन रायलायनायनि गेजेरजों जि समस्याखौ समाधान खालामनो हायोमोन बेफोरखौ थांनाय समाव कंग्रेसानो होन कंग्रेसजों लोगो नांनाय जि BPF बिथांमोना बै समावहा बर'नि माखासे समस्याफोरखौ समाधान खालामाखिसै। जायनि जाहोनाव जोंनि ओनसोलाव रायजो जानाय बिदा फंबायफ्रा हाथाय बाजार जानो हाया, स्कुल कलेजाव थांनो हाया, लेखा फरायनायावहा जोंहा असुबिदा जायोमोन। जोंहा हरावहा आनखि ओंखाम जानानै न' सिङाव जुदि हाबोब्ला जोङो बाहेरावबो ओंखारनो हायै मोनसे गाज्रि थासारि दंमोन। ओंखायनो बे थासारिफोरखौ जेब्ला BJP सरकारा फैबाय, BJP सरकारा फैनायनि उनावहा जोंनि बे बर' हारिनि जिफोर समस्या दङ बेखौ लानानै बिथांमोना रायलायबाय आरो रायलायनायनि उनाव मोनसे शान्ति चुक्ति जाबाय। जाय शान्ति चुक्तिनि उनावहा दिनै जोङो नैबे साहा ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफ्रा उदाङै रायजो जानो मोन्दों, बेरायनो मोन्दों। जोङो मोजाङै मोनसे मोजां थासारियावहा गावनि जिउ खुंनायाव ओनसोलनि जौगानायनि माखासे खामानिखौ मावफुंनो हादों। दा ओंखायनो आं खावलायो जे जोंहा बहुद खामानि मावबावनांगौ दं। जिहेतु साहा ओनसोलाव हानि मोन्थायखौ बै समाव BPF सरकारा आरो कंग्रेस सरकार लोगो नांनानै रायजो खुंदोंमोन। BPFआ 17 बोसोर रायजो खुंनायावहा जोंनि साहा ओनसोलनि थाखाय सानजाहा रायजो जानाय सनितपुर आरो बिश्वनाथनि थाखाय जेबो मावना गालाङासै। ओंखायनो जोंहा दुखु दं। सानजाहा रायजो जानाय बर'फ्रा जों गोबां दुखु दं। जाय समाव दिनै बिथांमोना बुंनो नागिरो जे जोंनि हारिनि दोलो BPFआ जोंनि हारिनि दोलो जोंनि लिडार, नाथाय जोङो दिनै मिनिनो ओंखारो। जुदि बै समाव बिथांमोना बर' हिसाबै सानजाहा रायजो जानाय बर' फिसा हिसाबै जुदि मावना गालांनायमोनब्ला हानि मोन्थायखौ होन पन्सायतनि मोन्थायखौ होन जाय समाव प्रमिला रानी बायदि बायदेवआ फरेस्ट मिनिस्टारमोन, चन्दन ब्रह्म बायदिया बै समाव WPT आरो पन्सायतनि मिनिस्टारमोन, नाथाय बिथांमोना बै समाव हानि खामानि आरो पन्सायतनि खामानिखौ मावना गालाङिनि जाहोनाव दिनै जों बे ओनसोलावहा जोबोद दुखु खस्थ'जों रायजो जानांगौ जादों। दिनैनि BJP सरकारा जाखिनाखौ मावदों रायजो राजानि सार्थआव जोंनि हा हुनि जोंनि माखासे डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ दायो मावजेननो लाबाय। ओंखायनो रायजो राजाया दिनै मोनथिगौ जे BJP सरकारा जोंनि हारि हिसाबै होन बा ओनसोल हिसाबै होन बा भारत नाङैनो आसाम नाङैनो जाबायदि मोनसे डेभेलपमेन्टनि खामानि मावदों बे डेभेलपमेन्टनि खामानिखौ नुनानै जोंबो आसा खालामो, जोंबो फोथायो जे फैबाय थानाय समाव जोंनि जिफोर इस्यु दं जोंनि बे साहा ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि जिफोर इस्यु दं बेफोरखौ सिरिबाङै मावलांगोन। ओंखायनो बयबो रायजो राजाया जाहाथे खौसेयै दालालफोरनि खोथा लायालासै गुबुन दोलोनि खोथा लायालासै जाहाथे खौसेयै फामि बिबाराव भट थुनानै देरहाहैयो। बेनि थाखायनो दिनै नैबे खौरां मेलनि गेजेरजों बयबो रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो। बिथांमोननि जे BPF हान्जानि जे केन्डिडेट बिथाङा बुंदों नैबे ओनसोलावहाय लामा दालां बानायनानै होआखै, लोगोसे ट्राइबेल ओनसोलाव मोनसेबो जौगानाय खामानि मावाखै होननानै बुंनायखौ जों खोनानो मोनदों। बेनि सायाव नोंथांमोना मा बुङो? बेनि सायाव बुंनांगौआ बेनो जे थांनाय 17 बोसोराव बिथांमोना कंग्रेसजों लोगो नांनानै सरकार खुंदोंमोन। अब्ला बै समावहा जोंनि मन्थ्रि सानै साथाम गाहाम दंमोन। बै समाव मानो मावना गालाङाखिसै बिथांमोना? दिनैनि दिनाव जे जोंनि साहा ओनसोलाव फैनानै होख्रावफैदों मा मोन्थाय दं? मारै बुंनो हाखो दिनै लामा दालां बानायाखै होननानै? बिथांमोना बे ओनसोलनि सायाव मा बिथांमोनहा नलेज दं? जुदि जोंनि सायाव अननाय दंमोनब्ला सरकाराव थानाय समाव मावोमोन। दिनै जाय मानसिया जाय दोलोआ सरकाराव गैया, जाय राजखान्थि दोलोआ दिनै पावाराव गैया, बिसोरो दिनै नंखाय साथे केन्डिडेटखौ लानानै जाय जोंनि ओनसोलनि सायाव जेबो बिथांमोननि नलेज गैया बेफोरबायदि केन्डिडेटखौ लानानै बेयाव बुंफैनायनि जेबो मोन्थाय गैया। आरो जोंनि रायजो राजाया दिनैनि दिनाव सांग्रां, जोंनि रायजो राजायाबो मोनथिगौ जे सोर दोलोआ नंखाय आरो सोर दोलोआ नंगौ। दा फैबाय थानाय समाव
बिजेपि दोलो हिसाबै निश्चय मावगोन दिनै हा हुनि जेंनानि थाखाय जोंहा लामाफोरखौ बानायनो हायाखैमोन डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हाया दिनै RTI मारिनानै होयो नाथाय दिनै हा हु जानायनि उनाव जों मोनथिगौ जोंनि माखासे ओनसोलफोरा दिनै जौगानायनि माखासे खामानिफोरा जागासिनो दङ ओंखायनो जों फोथायनांगोन जों बिजेपि दोलोनि सायाव अननाय थानांगोन फोथायनांगोन जे मावोब्ला बिजेपि दोलोआनो मावगोन बैफोरबायदि नंखाय दोलोआ मालाबाबो जोंनि ओनसोलनि मोजां खामानि मावनो हानाय नङा।